हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आशा खालामो गासैबो मोजां दङ sLRC ड्राइभार पोस्टनि एग्जामा बोरै जागोन बेनिफ्राय RRB ग्रुप डी नि एग्जामा बोरै जागोन बेयाव जों गासैबो डिटेल्सखौ लाना फैदों दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो दा आनजाद बोरै जागोन आपकामिंआव नेगेटिभ दङना गैया बेनि सायाव जों रायलायगोन आरो नेगेटिभ दङ दा बबेयाव दङ जों बेखौबो नायगोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन स' खायसे फुल भिडिअ नाया डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो दा आं रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो बुजिगोन दा जों RRB नि अफिशियल साइटआव फैखाबाय आरो बेयाव फैनानै नोंथांमोना गाव गावनि रेजिस्टार आइडिखौ लानानै लगइन खालामदो आरो लगइन खालामबानो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन बा एग्जाम सेन्टारखौ सिटिखौ नायग्रोनो हागोन बाट मोनसे बाथ्रा सानब्रै सिगांल' एडमिट डाउनलड खालामनो हायो नोंनि एग्जाम डेटनि सानब्रै सिगांल' एडमिट डाउनलड खालामनो हायो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै लगइन खालामबानो नोङो एग्जाम सिटि सेन्टारखौ मोनगोन बा एडमिट नोंथाङा डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननि RRB ग्रुप डी आरो बे लोगोफोर टाइमिंआ 90 मिनिट्सल' एग्जाम टाइमखौ मोनदों आरो बेयाव स' नोंथांमोनाहाय माखासे डिटेल्स दङ जेरै हमना ला CBT माने कम्पिउटार बेस्ड टेस्ट एबा अनलाइन एग्जाम जायो अफलाइन नङा आरो बेयाव 90 मिनिट्स लेंगुवेजआ हिन्दी इंलिशल' बेनिफ्राय 100 कुइसन थागोन लोगोफोर 100 कुइसन थागोन नोंथांमोना 100 कुइसन मोननाय जागोन बेयाव आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ 1/4 माने मोनब्रै रं जायोब्ला नोंनिफ्राय माइनास थांगोन एबा 1 नाम्बार थांगोन मोनसे कुइसन गोरोन्थि जायोब्ला 0.25 नाम्बारखौ दाननाय जागोन डिडाक्ट जागोन एबा माइनास जाबोबाय थागोन बेखायनो हायैखौ नोंथांमोना एटेम्प्ट खालामनाङा बे RRB नि ग्रुप डी एग्जामा नेगेटिभ मार्किं दङ 1/4 दानिया एग्जामाव माबादि सिलेबास फैगोन जोंहाथ' मिथिखाबाय 90 मिनिट्स देन बेयाव साइन्स दङ साइन्सआव 25 टा कुइसन फैगोन 25 नाम्बार थागोन मेथ्सआव 25 थागोन आरो लोगोसे जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंआव 30 थागोन बेखौ मोजां नायबानो जाबाय बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्स एबा GK आव 20 थागोन गासैखौबो लानानै 100 टा कुइसन फैगोन आरो लोगोसे 100 नोंथांमोना बेयाव नाम्बार दङ अके स' नोंथांमोना बेखौहाय मोजां टाइमिंखौ गोरोबहोनानै लिरबानो जाबाय टाइमा 90 मिनिट्सल' नालाय जोबोद खम दा बेखायनो मोजां लिरबानो जाबाय टाइमिंआ थोनो नागिरा जायखौ हायो स' नोंथांमोना मोजां एटेम्प्ट खालाम हायखौ खालामनाङा मानोना नेगेटिभ दङ दा बे जाबाय नोंथांमोननि कुइसन RRB ग्रुप डी नि स' बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थांगोन माबादि रोखोमनि फैगोननो दानिया जों हमना ला मेथ्सआव माबादि टपिक्स फैगोननो बेनो जाबाय नाम्बार सिस्टेम बर्डमास दङ बेनिफ्राय गोबां LCM HCM दङ बाट आं बेयाव बुंबाय थाला नोंथांमोना डाइरेक्ट स्क्रिनशट खालामना लादो अब्ला साबसिन जागोन बेनिफ्राय जेनेरेल इन्टेलिजेन्सआव माबादि थागोन एनालजिस थागोन बेनिफ्राय नाम्बार सिरिज थागोन कडिं डिकडिं बिराद इजि स' नोंथांमोना मोजां सोलोंना थांबानो जाबाय डायग्राम थागोन दा जायखिजाया नोंथांमोना बेखौहाय नायदो जाहाथे मोजां नोंथांमोना हायो सिलेबासखौ नायनांगोन बेखौहाय स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय जों थांगोन नेक्स्टआव स' दानिया जोंहा फैलायबाय साइन्सआव थ' नोंथांमोना फिजिक्स केमिस्ट्रि बेनिफ्राय लाइफ साइन्स अफ 10 स्टेन्डार्ड लेभेलनि एबा 10 पास लेभेलनि फैगोननो बेखौ मोजां नायबानो जाबाय फिजिक्स केमिस्ट्रिखौहाय बेनिफ्राय लाइफ साइन्स होनना बुंदों देन बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्सआव नोंथांमोना नायदो दानि टेक्न'लजि स्पर्ट्स बेनिफ्राय कालचार पार्सनेलिटिस बेखौ मोजां नायबानो जाबाय जेरै हमना ला इकनमिक्स दङ पलिटिक्स दङ मोजां नाय जेनेरेल एवारनेसखौहाय अलिम्पिक्सनि सायाव फैगोन स' नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय बेसेबां मेडेल्स देरहादों सोर रेंकआव 1 पजिशनाव दङमोन हमना ला लोगोफोर USA बा चाइना बा जापान बा इन्डिया बेफोरबादि रेंकखौ नायबानो जाबाय बाट इन्डियानि रेंक होनोब्ला 48आव दङ मेडेल्सआ गासै 7 बेनिफ्राय 01 गल्ड मेडेल दङमोन बेखौ नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय स' बेनिफ्राय जोंहा sLRCआव थांसै ड्राइभार पस्टआव देन ड्राइभार पस्टआव फैनाय लोगो लोगो माबादि रोखोमनि आनजाद जागोन आं बेखौ नोंथांमोननो फिन खनसेबाव दिन्थिलांगोन जाहाथे बयबो जायफ्रा गोदान केन्डिडेट क्लियार जायो दा बे जाबाय लोगोफोर कुइसन बुकलेट एग्जाम्पल बेयाव कड नाम्बारा A दङ A मोनोब्ला नों A खौ होनांगोन गासै ABCD मोनब्रै रोखोमनि थागोन दा गासैजोंबो गोरोबलाया आलदा आलदा जागोन बेनिफ्राय रल नाम्बार बक्स दङ बे बक्सआ माब्लाबा मोनसे खम थायो अब्ला गिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना बोदेरनानै होबानो जाबाय बे कुइसन बुकलेटसो जेबो नङा स' बेनिफ्राय मेक्सिमाम मार्क्सआ नोंथांमोना 150 थागोन आरो मोनसे हायोब्ला 1.50 मोनगोन मानोना 100 कुइसन थागोन गासै 100 टा कुइसन थागोन स' बेनिफ्राय जेब्ला एग्जामाव जिराय नोंथांमोना 10 AM जानायनि सिगां स' नोंथांमोना बे कुइसन बुकलेटखौहाय अपेन सिल खालामनो मोना बा नोंथांमोना बे सिल पेकखौहाय अपेन खालामनो मोना आरो जेब्ला 9.55 AM जागोन अब्लासो नोंथांमोना पारमिसन मोनगोन आरो कुइसनखौहाय नोंथांमोना बेखेवनो मोनगोन आरो स' बेनिफ्राय बर'निबो दङ गाइडलाइन्सआ नोंथांमोना बर'नि गाइडलाइन्सखौबो नायनो हागोन दे नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव फैनानै गाइडलाइन्सखौ नायनो हागोन आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होखाबाय दायो जों बर'निखौ नायोब्ला बेयाव बुंदों फुंनि 9.55 रिंगानि सिगां आनजादनि सोंनाय बिलाइखौ बेखेनाङा अके दा बेयाव एग्जाम्पल लाबोदों बेखेनाङा स' दाखालि प्रिभियास एग्जामाव माखासे कुइसना बर'नि ट्रेन्सलेट खालामनाया हांखोफ्रा मिस्टेक जादों फिन खनसेबाव बेयाव नुनो मोनबावदों
थ' आं रिकुवेस्ट खालामदों जाय नोंथांमोना बेखौहाय ट्रेन्सलेट खालामो अब्ला प्रपारलि हांखोफोरखौ मोजां मोजां होयो मानोना मोनसे कुइसन मिस्टेक जानाय लोगो लोगोनो सासे स्टुडेन्टनि लाइफआ बरबाद जानायनि चान्स थायो मानोना 1.50 माइनास जागोन बा 1.75 माइनास जादों दाखालि दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा बर'निखौ लिरदोंमोन खायसे मिस्टेक खालामदों हमना ला पेट्रलियाम लोब्बा दं आरो इंलिसावबा गैयामोन बाट नोंथांमोना बबेखौ मिथिया नाथाय कारेक्ट एन्सारा इंलिसनियासोमोन दा बेखायनो जाहाथे बेबादि मिस्टेक खालामा आं रिकुवेस्ट खालामबाय नेक्स्टआवबो जाहाथे नोंथांमोना बेबादि ट्रेन्सलेट खालामनायाव मिस्टेक खालामा मोजां मोजां ट्रेन्सलेट खालामनानै जाहाथे जों बयबो एन्सारखौहाय कारेक्टखौ होनो हायो दा जायखिजाया नोंथांमोना ओरैबायदि खालाम इंलिसनिखौबो नाय बर'निखौबो नाय आरो बबे कारेक्ट बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बेनोसोमोन माखासे दिनैनि आपडेट sLRC बेनिफ्राय RRB नि एग्जामनि माखासे डिटेल्स दा लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव